अमरपुर एसडीएम ऑफिस अमरपुर एसडीएम टांगनाव हायनि हाय कतर पाटे मंगनि किसिसानि बागै यावखा हर नांगानि नायमानि फासाल फुं आइसिरि सिरि शुक्रबारनि फुं आइसिरि सिरि 8टासो जरावो बेलाय किरिमा संसा हर नांगा नायमानि गानानि फायर सार्भिस थांबाय नाफावन आरो गैखा बेलाय किरि संसा अंगानि तंगानि बेलाय कतर पाटे मंगनि नाथंगानि यावखा अमरपुर एसडीएम टांगनाव अमरपुर एसडीएम टांगनाव बेलाय किरिमा संसा पाटे मंगनि यावखा शुक्रबारनि फुंआव सार्भिसआव हरनो खबर मानखौ फायर सार्भिस संफायबाय थाखा हरनो अमरपुर एसडीएम टांगनाव खोथा 2018 सननो फोसाव बेलाय खायफा संसाखा खामै थांनो हायनि हाय कटालबो हर टांगमानि लोगजाखा शुक्रबार फुंआव